যতন ফুং কাহাম তাই খুলুমবাই তিনি যতন সাইমানো 25 তারিখ তো জানি যেটা রথাই চিনি তিনি স্বাধীনভাবে চেংগ্রৈমানো তো आं 11 নম্বর ওয়ার্ডनि कैंडिडेट बो तो आंनि 11 নম্বর वार्ड आं गुरि फाइका जत जागानो ठीक ठाक न चलि दंगो तो आंनि 11 নম্বর वार्ड जारा तंनायनो आं साना मुचुंगो आं जत एरिया गुरि मालिया आबन बागै आनो नाकार बायदि तो हाबै माय आफानो थां माय आफानो निजिनि नकनि मोननाय निजिनि नकनि साजोखनै आनो नाकार जाबायदि आं खाखायो जे आं थांमाय आफानो जारा चिनि बुबाग्रानो हामजांनाय चिनि महाराजानो हामजांनाय बरक जतनो चिनि आन्द्रस मारिवानो बुद्रुवानो होनो तो आं ताबुक आंनि कैम्पिं सरि आंनि जेटा पुलिंग स्टेशन दंमानि आरो बेराय आं आंनि जागा रोफैनो फायो आं एक्चुअली 24 नम्बर वार्डनि भोटार तो अरो फाइ आं गाहाम करंनो नुखा अरो गाहाम करंनो जत जागोन चलि दंबायो आबन बागे जत दंनाय अबर ओ जागा तंनाय चिन बरंना आं कायसा कंनो साना मुचुंगो जे जतनिनो बुक रनानि सुजुग दंगो अधिकार दंगो तो जत ठीक ठाक काय लायखांखायनो जानाय आबो तो साबो कप्लायनाय आबो तो उलनि ब्यापार तबे शान्ति बाबाय जतनो बुक रनानि सुजुग रदिहने हामबाय।